जोंनो जे आनो जे बो सामाने नेलसन्थिफोरा जे सामाने रां 10 लाख तै खारो कुबुं चलाबाय तै खारो होनाय बो टोटली फेक्से बो आंबाय बाहातवाने सेलाये सब सिकान्द कारियो तामाने हिंका बिनि अलरेडी बुरै दङ तिनि आं इ कुद्र फाइमाने बिसिनते हेलाय बो तो बिनि बुरै दङ बासा दङ आनो अशान्ति खलायो तो ओ बोगो कबां मा सुजो खलायहा ताबो खाय मान्दिया ताबो खला आने जे दापि दंनायना आं बोनो सानानि बागै आं तिनि इ कुरो फायै तिनि केस फाइल खलायहा बिनि बागै परिबर्ते तामां न तामा सुनो तो सायमाया ह तिनि आने जे 10 लाख रां तै खारो होनमाने तो बो तो ताबो अलरेडी नकान्दार दङ 5 लाख 60,000 रबार बन्दक तिनि रबार बन्दक तंमानि बिसिनते सिरांनो जाते रोनि अंथक आरो बिनि लोन जे आं क्लोज खलायहा सिएलेबो लाङै 2 लाख तारपरे गुवाहाटीयाव थाङै 50,000 तै लाङै आं डाक्टर थानानो होनाय बिनि एकाउन्टआवबो दागै रोहा तारपरे 1,40,000 जे बेंकनि आगे बोनो 1,90,000 2,000 रुनि जो बिनि एकाउन्ट चेक खलायला मानाय जे आं रां दाइरो माने सि रां क्लोज गया आं बिनि रां लाइन क्लोज खलाय रेहा 1,40,000 बिउनि लागै बोनो क्लोज खलायसे तिनि 10 लाख रां मानो तिनि तेबो बानो जे बन नामरो माने 10 लाख रां तै खारो होनाय बो टोटली फेक्से तिनि आने ग्रुपनि ब्रगबो दङ आं रां लाइन जमारै फुओ 2 लाख रां लाइन जमारो फुओ प्रियतमा दङबो जे ताबक सानायबो लगेयो थाजाक तारपरे 2,40,000 तेलाङै जमारयो बेंकनि लां क्लोज जायगा आने 1,40,000 बाकी कायनिनि दङ सि समय द्रबो बिउनि रां लाइन जमारयो एपरे हलाय 5,60,000 जों रबार बन्दक लामानि जों जत दङ बिनि बागै ब्रंनोबो सोहैनाय मानाय जे रबार बन्दकनि मालिकनि बोमंहलाय साधन त्रिपुरा बोबो सानाय बोबो ब्लगाव थाङै साजाकबो जे माने आं अञ्जलिनि द्रने 5,60,000 रबार बन्दक लाजाखनै मास्टरंनो थाङै जानाय जाखो इताबसा बिनि बागै बोबो तो कुनु बेमानकारि मानजिया ला नंनि बररो खलाहनोबो आनेकारारो आकाक्र खलाहनोबो ब्रंनि निजेनि रांबाय जों रबार बन्दक ला हनि साबो किन्तु बो टोटली फेक्से बो जत एसजी नि रांसे बोनि बागै जों ताबक सिद्धांत लाहा जोंबो जे ब्र गसि हालाय जोंबो ताबक थानाद्रा एफआईआर खलायनाय हनै जों सङै लाहा नेलसन त्रिपुरा कासाबो बोहला आनि सालासे बो तो ताबक टोटली आंबाय बाहातवानि सेलेतो बो सि कान्द करायो बो आगेनो बो बुरै लाजाक ताबक एपरेहला आनो लाहा ताबकला आरो कायसा लाहा बो बुरै बो दिमापुर दङ सि बुरै बाहा ताबक बनो आगेनि जे ताबक बुरै दंनाय बिनि बसा साराय के हातङ साला बसा बोहलाय बिनि बसायहला आगे न आसाम राइफेल खलायो आईबी खलायो दे बलंनि बरक बाय बो कगै बुथा जागै सि बुरै बाय बो दङ नागालेण्ड जे थांफुनि सिमि बो कुनु नगो सुति फाइजा मात्र 15 दिन फायो जन्मासियो बबो फाइमानि बिसिनते गाड़ी बिसिनो थगो सागो गाड़ी दर बिनि मोबाइल होते मानी बैग होते जत किसु ताला रैतनो ओसगंगे हाले सिनि न कान्दार के हातङो बुरैमाबो अलरेडी सिनि दर फायो बोबो नङै थाङो गाड़ी बिसिनो थुमानि सामाने आं तो मुनजाय साया जत करनो बो तो मुनजागे फेक खलाय आनि बागै निउस चेनेल तिसाहा आं बिनि मङै कुनु फेक साया बो परियो कुद्र जबाब फायबो बो सिबो सायमान सानाय जे बो आंबाय बाहा थुया साया बो गाड़ी बिसिनो थगो गाड़ी बिसिनो सागो बो आलादा माइ मै सङै सागो फायका हांकाला जे नागालेण्ड तंफुनि सिमि बमा बफानि हटेलाव थाङै माइ मै साय फायो बो आं माइ मै संजांना साया तामानि बागै साया बोनोबो आं सायमैया किन्तु बिनि बखाद्र तामाका तामा अं किन्तु आं अलरेडी साला हानाय तिनि बनो सन्मान रगै तिनि बिनि गानाद्र सै मुसुक जेमा हाय कक थाइन सोंजाय तंयो कबनि कसल बखे आनो करक थाइसाफोरनि कुनु दाम सिरिया मूल्य सिरिया माने बुरै दे उहा सर दे उहा बोनो केयार खालायजिया माने बरंनि बुरैनो हलाबो एमन दिसा खलायै सन्मान रग रेसपेक्ट रग माने सि करंग तये आनो उदाहरण जे मान हाय खलायै सागो जे उमु बुरैला आराय निजेनि बुरैनो हलाय याथेक तला द्रखलाय तिखलाय तनो सुक जग्या हाय खलाय तनो बानो बिनि बागै दिनै आंबो सैजो खलाय मादिया जे माने बिनि करंना खानागै जे चालालाय थाङपो रां तै खारपो नै बो आनि बागै आखलाय बनन माने बिसिनता आंबो तिनि सदिया मा सानाय बो 2012 द्रबो सेक्स रो कफाजाक कफा माने बिसिनता डाक्टर अलरेडी नायजाक जाक तिनि सेक्स रो कफागै ताबो फाना बिनि हामजह बिनि सेक्स रो अमानि बो हानि बुरैबाय बाहा थुआनो हला बुरैनो हला परे हला खानकि बानायानो हला बनो त के हापाइते गे जे आंबाय बागा थु साहने किन्तु बायदि हला मिलि मिसिसं तंलायो किन्तु बिसिनो हला बो बाराय दिसा खलाय बो आंबाय व्यवहार खलाय बनो के आसाय मनजा इ तासबो नगो फाइफो बो
बिनि सिगां दे थाहा दे होनलाय बिनि बिहिग्राखौनो नोंलाय नगो थांलाय गोसो मुङै फायो याक्टुर कलकसो मैतों दै हा याक्टुर कलक कानजाक जिन होनकालाय जत किसि खागजाक बरोबो याफ्लाक ताफ्लाक किसि खाय स्टाइल खालाय कानै बद्रखलाय तंतुयो यांलाय नो हलाय गेस करै माइरंबो करै आं माइरं प्राय टिफिया 1000 गै माइरं बरंनि द्रने प्राय टिफिया बहला साखलै या फुंडो गैसे याकं याक नारै गान रोजाबै बरबाय करक सालायै आनन्द खाय दङ दुआ फांदर कानादर बनो त कायसा सायमैया बेलेबा बिनि चरित्र न हे आलाय आनो आरो उल्टा बनाम खालायो जे हानि खानके हानि बेटिया निजेनि खानका नले बनाय जे गया निजे जे सिना लंमानिलाय बनले नायजे गयाबो हानि बुरै रबाय ताकजागो बिनि बुखबाय सागो बनो दे हिन देबि रियां कलसि मुंनि कानसलि प्राय रोजा जुता प्राय रोजा आनो कपाला तागै रोगो नों इमदिसा हाय आनो प्राय रोमा हादै कान रोमा हादै लासिया नायाबो आना अबदिसा खालाय सास्ति रहा दिनि आनि सराय तंफोबा आनो बेतन रय आनि सरायनि मकल मुक्ति खालाय तर रखला आनि सराय कतयसानि तिनि बनो डाक्टर त्रांनि रां करै तिनि बेतन बरै हियाबा आनो सि समुद्र अलाय सि समुद्र आनि कारारंनि रां पासो तिलाङै डाक्टर थाङै से खलाय नाय फैया नायमानि बिसिनथाय खिसा हालायहा सि समुद्र बानो फायो तकफायो बो देबि रियां बाय कक साइ दङ मबाइल आं फिन्दार लाखौ माने सि मबाइल न तख्रि खिहा तख्रु माने बिसिनथाय अलाय बो आराय खालानो होनो खानकिजार खानकि गुसि नाय बमाबो बफाबो बास्लाबो माने आनि कारारावबो कारासबो आनि सालाबो रुय खातलाद्र दायहा बारातरा जत सिखाक जा वाइसाय मंसा करै हलाय सिनि पारानि यं हने किहा दङ आनि कारारंनि आपन बिनि दादा बिनि आइनजुग बा यं फायहा फायमानि बिसिनथाय नों तामाने आराय खलाय रत आनो सालाराव बुरक जेसे खानका उफाबो नों फरक खलाय दंदि नों सैज खलाय दंदि आना अबा हाय खाय होनपायो फाये हाला फायमानि बिसिनथाय ब्रक बुजुग मानि बिसिनथाय बुजुग जाहा बिनि सका बानो तक्ताय दज्जा खाखाय तनो नोक बिसिनो तालारै तनो बाल्टी दाइरै हो गाबला दाइरै हो सिरो खिदिने उ थाना दर थाजांनि किरियै मकल तकल गोबां मा रुबुङै दङ नंनि अखामिया लासियै अबा हाय खलाय सास्ति रहा तिनि बासाकायनि मानमानिबो सराय कैसा stuymiya khimiya okara sungma tini bakhanai sabai nokha kiting rogo khia hanai karabai angbo bono I kogiri hasi samudra tini kotoi chungma nabo hana je borongni basa hanai bini basa yapo borongni basa po tini joto kisu ota sakhlaya tini basa pore ongphone bo hana tini burai gusti se tui phaya tini ani kararok bo hana karasuk bo hana ani sala bo hana burai gusti tui phaya sala gusti la tui pheja I hapungo tonja brongno I hapungni ruksrei rei hanai arai khalai hana si samudra ana si samudra ani sala halano pagodro tondi gudam nogo tada dibono ani je samudra ani kotoi saungpho si samudra mane pagor tong thaipa tini ang gudam nogo ani habane adhikar kore si samudra tini obo hai klai sasti manha kuotro thapobo tini rang pasuti ani kopalo tairogo nama nafale si rang no sini hadai nang ani rang no plangai dinai laiba rignai praiba thainai di ani rang no honai tini rignai na phile ara rang no tir phaika bini obo hai klai ana sasti ra tini nije phinda jonta investment khlai ha mane nije phinda income khlai ni suru khlai ha tabo khlai khanki hene bonam ro ha nije ni rang bai phinda ha kanmani sumani nungoi boto rumiya aro borok kosto khlai lamani bisinte bo tabo gin nangai bana khanki bitali banaye bini nongni okharai rei hua mane okhai thata khane pura bana o ni dapi khlai rei raha bana tini bini bagai nene pasakai se pangbono sadida bumango chakari tamakai tini bini bagai tamahanin tai boto already angmai baha tongani musugo tini baire ni buri rokto tamar laiba sexy tongui tongthok ang bono kuno khabajja tini basabutoi bo tini gamkrang khlai tonthok basabutoi nobo bono se nayo jero tongphabo jero safabo tini basabutoi ni laimna jotai gam khlai tisanai tai bono se naya ang ara mahana ja bini bagai tini ani dai dopa sanani bagai angi ro phaiha tini dai dapi ani bo ongthok tini ani life to bo nosto khlai bleba tini ang obahai arai khlai to tungui maya bleba ani be ekta life tongo soli thai tongo ani be rasta tongo bini bagai bo jatai ani rasta no phiwiro naitai ani manthai na anaro naitai ongthok bini bagai ang ira tini kuro phaimani Nelson Tripura tamo khaibo bo jaga tongtabo bokai Assam Rifle khlaio 39 unit ro bo tabo silchoro no tongo
তিনি অলরেডি আং গুरै ফাইহা বাইরেयावबो ডিমাপুরাव थाइन फाइहा नागालेण्डआव थाइन फाइहा आसाम राइफल कैम्पआव गुवाहाटीयावबो थाइन फाइजा তিনি होनो जे नों आराय खालाय गुराय बुरि रक ब्रक अंगिया नों दारे लयार रमदि कुरो थादि नों आइ बिनि पुरु मागला बो बाराय दिसा बरक जोंबो सि दङ তিনি गुवाहाटीनि आसाम राइफल कैम्प आराय खालाय होनो बिनि चरित्र ना लागै नों नगो थादि दारे रयाल रमदि लयार माने परे जत किसु अखा खांनाय हने आना रై हुका बुजुगय तारपरे आं नगो फाइहा नगो फाइमानि बिसिनते ताबो केस फाइल खालायहा उकिलबो सागो जे नों तामाने सो थाङै नांगिया जों जागा द्रति खालाय मानाय हने তিনি बरक तिखलाय रहा जत किसु खालायहा जोंनो निन गामिखौबो आनि गामि खालाय श्रीनगर पंपारा निन गोसाइलाव बहला जलाइबारी दर जलाइबारी गंगाचरण पारा